माने नोंसोरो फैदो आं गारि भाराखौ हरनायसै गारि भाराखौबो हरनायालाय गारि भारा बिनि हरनायजों गाखोलांनानै हुसुराव ओंखारबाय हुसुराव ओंखारनानै दाने आरोबाव जोंखौहाय हुसुर प्लेटफर्मनिफ्राय आरोबाव मारुति भेनजों जोंखौहाय लांबाय 8 जनखौबो लांनानै दाने महय खामानि महय मा मोनसे गुन्दानि गेंआवसो जोंखौ सोहैबाय गुन्दानि गेंआव सोहैनानै दाने जोंनाव स्टेटमेन्ट लाबाय माबेबायदि मानसिया नोंसोरखौ माबेबायदि नाम्बारजों कन्टेक्ट खालामदोंमोन बे नाम्बाराव फना न'आवहाय दुवार फांथेनानै बिदि बुंबाय ओमफ्राय दाने बिदि बुंनानैहाय जों कन्टेक्ट खालामबाय कन्टेक्टआबो गावसिनिखा कन्टेक्ट नाम्बारा बुनोल' थुमफ्लादों फनखौ ओमफ्राय दाने बिदि माबानानै फंनैसो बिदि बे नाम्बाराव होनना बुंनायाखौ बुबाय थानाय समावनो खनसे सबागासिनो सबाखाबाय सबानानैहाय दाने गिर 9 जनसो जोहोलावफोर हाबनानै 9 जनसो गुन्दामिफ्रा हाबनानै जोंखौ जोरला सौला सौख्रेबलि खालामनानैहाय थाखा फैसा बेसेबां दं सिकिं खालामनानै लाजोबनानैहाय दाने आरोबाव सौग्ला गाग्लि खालामनानै फज'नानै आरो नोंसोरो न'आव 20,000 सासेयाव 20,000 बिहरनाब्ला दानो नोंसोरखौ जों मार्डार खालामजोबनायसै नै होननानै बुंनायाव जों हालाय हाफाय न'खरनि बिसि फिसानाव माने जोङो जर जुलुमै खावलायहरनानै न'खरनि बिसि फिसानाव बिहरनानै बिसोरनो बे 20,000 सासेयाव बेखौ जोङो 8 जनबो बिसिनि आखायाव गथायजोबनांदों। लोगोफोर खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअआव फिन खनसे बरायहरनाय जाहैबाय। लोगोफोर निउ इयारा जोब्बाय नाथाय निउ इयार जोब्लाबो जोंनि निउ इयाराव जोंनाव मा माने लाब जागोन लस जागोन बेखौथ' जों मोनथिया। जोंनि थाखाय नर्माल मानसिनि थाखाय मा निउ इयारावबो बेनो अल इयारावबो बेनो। ओंखायनो लाइफआव मोनसे एचिभमेन्ट खालामनो थाखाय गावनि सानफ्रामबोनि दिनाव माने मोनसे ना मोनसे मोजां खामानि मावनानै दोनलांबासो बबेबा समाव माने बे मोजां खामानि मावनाया मोनसे इनभेस्टमेन्ट बायदि माने नोंनि थाखाय नोंनि लाइफआव खामानियाव हैगोन आरो। दिनै बे खामायनायनि सायाव आं एसे ओरैनो रायज्लायनो सानदों। मानो होनोब्ला मैयासो आं सासे फंबायजों जाय मुम्बाइनि मोनसे फेक्टरियाव मेडिकेलनि फेक्टरियाव खामानि मावफैयो बेजों रायज्लायदोंमोन। खमसे खम आङो आधा घन्टासो रायज्लायदों आरो फंबायजों। फंबाया ओरैबायदि खोथा बुंहरदों जायफोरखौ खोनानानै ओरैबायदि दुखु मोनदों आरो आङो। मानो होनोब्ला जों बर' मानसिफ्रा बोलोजों गोहोजों माने गावनाव जेसेबां थागत दं बेबायदि थागतजोंल' खामानि मावनो हायो आरो बिनि अनगायै जोंनाव एसेबां मेलेम गैया कि जों माखासे मेलेम बाहायनानै खामानिखौ मावनानै जों फैसा खामायनो हायो। दा फंबायाबो सेम बेखौनो बुंहरदों मेडिकेल कम्पानियाव माने 300निबो बारा जाय बर' मानसिफ्रा खामानि मावो बेयाव खालि मुलिनि दाब्बा बा कार्टुन थिखोनायावल' खामानि मावो जाहैबाय आरो बेयावबो मास मोनसेयाव बेथना मात्र 11,000ल' मोनो जाहैबाय। 11,000 जोंनि बे 11,000 फैसाफोरखौ माने क'क्राझाराव जाय मानसिफ्रा लेबार मावहैयोना बेबो मासाव खमसे खम 12,000-15,000खौ ओरैबाबो खामायो न'निफ्राय खामानि मावहैनानै। दा दिनै क'क्राझार आसामनिफ्राय मुम्बाइसिम फैनो खमसे खम ट्रेनजों फैयोबा सानथाम लायो। बेनि टिकेटनि फैसाखौ खामायनो माथो 6-7 माससो नांगोन बेनो। होनब्ला बे एथ' गोजान जायगायाव फैनानै मा लाब जाखो बिदि खामानि मावफैनाया। फंबायजों रायज्लायनानै ओरैबायदि दुखु मोनदों जायफोरा बेयाव खामानि मावनो थांदों माने जायफोरा इथराम बैसो जाखानाय मानसिफोर बिसोरबो माने मावफैदों जाहैबाय आरो जायफोरहा माने 50% मानसिनाव माने हा हु दं मावनानै जाब्लानो बेबायदि फैसाखौ खामायनो हायो होननानैबो बुंदों आरो। दा आंथ' नुवाखै मालाबा समाय मोनोब्ला आं थांगोन बिथांमोनजों रायज्लायहैगोन। माने एफा बुरजा बर'फोर मोनसे कम्पानियाव खामानि मावोब्ला नायदो जोंनि गामियावबो बेसे मानसि गैया जे मोनसे कम्पानियावनो 300 जननि बारा मानसि दङब्ला आरो बे फंबाया बुंनाय बायदिब्ला गुबुन जायगायावबो जायफोरा हिन्जाव लानानै खारनानै फैनाय हौवा हिन्जावफोर गोबां खामानि मावनाय अबा गाइखेरनि फेक्टरि माबा फेक्टरि बिदिनो पेकिं खालामग्रा फेक्टरिफ्राव मावफैनाय गोबां बर' हिन्जावफोर बा सिख्लाफोर बोराय मानसिफोर बेफोर बिराद दं जाहैबाय। दा दिनै एथ' गोजान जायगायाव फैनानै बे 10-11,000 फैसा खामायनानै मा माने न'आव फैसा दैथायहरनो बा न'खौ बोरै मोजां खालामहरनो हानो। आंनि साननायावबा जाय बिथांमोना दिनै गोजान जायगायाव गोबां लाख फैसा खामायनो थाखाय माने गावनि जोनोम जायगाखौ गारनानै फैदों बेयाव खालि जास्ट एक इन्जयमेन्टनि थाखायल' बायदि मोनो आं। मानोना
बेयाव फैनानै सोर मानसिया दिनैसिम न' मोजां मोनसे लुदों बा लुनो हादों बेखौ आं दिनैसिम नुवाखै आरो। ओंखायनो आं बुङो जोंनि बर'खौ हमेशा आं मालाबाफोर गामिफ्रावबो सोरखौबा माने जायफोरखौ जों बयखौबो मोजां जाजानो लुगैयो, जायफोरखौल' नङा माने बयखौबो जों मोजां जाजानो लुगैयो, बिसोरखौ माखासे आइडियाफोर होयो। नाथाय बे आइडिया होनायफोरखौ सोरबा मानसिया मिनियो, सोरबा माने जोंखौसो उल्था बुङो कि फैनानै मावफैबासो मोनसिगोन माबागोन बेबायदि खोथा आरोना। दिनै फंबाया बुंदों 15 घन्टासिम गाहाम मावब्लासो 1-2 हाजार एक्सट्रा, माने 15 घन्टा 16 घन्टा मावबासो माने मासाव 15 बा 20 हाजारसो फैसा खामायनो हायो होनदों। 15 घन्टा जों दिनै 2-3 घन्टा खामानि मावनानै एसेबां परेशान जायो। दा बेहा 15 घन्टा मावबासो सानसेयाव माने मासाव 15 से 20 हाजार फैसा मोनगोन होनदों। आं सानदों कि सासे मानसिया गावनि न'आव हा हु दंखायोब्ला सानसेयाव सिर्फ 4 घन्टा खामानि मावब्लाबो ना 4 घन्टा बे जाय खामानिखौ मावगोन बियो थांनाय बोसोरसे बोसोरनैनि उनावनो नोंनो 15 से 20 हाजार बेथन मोननाय बायदि नोंनो न'आव खामानि मावनाया नोंनो उनाव लाइफआव खामानि होगोन। एफा गोजान जायगायाव थांनानै हालाय हाफाय बिसिबा गोजान जायगायाव बेबायदि 10-15 हाजार फैसाया जेबो नङा। मुम्बाइफोर बायदि जायगायावथ' जेबो नङा बियो फैसाया। जोंनि आसामाव मा नों न'आवनो थानानै 5-6 हाजार खामायबा बेबो बहुत। नाथाय जोंनि मानसिया जोंनि लकेल जायगायाव खामानि मावनो लाजियो। लेखा रोंद्रायनायखाय ना बांद्राय माहाजोनखाय ना सोरखौ नायनानै लाजिया आं बेखौ बुजिनो मोना। लाजिनांगौनि खुनु दरखार गैया। दिनै आं साख्रि मावो, साख्रि मावनायावबो जों गासिबो खामानिखौ मावनांगौ जायो। लाजिनानै जेबो मोना फंबायमोन। दिनै फंबायनि खोथाफोरखौ खोनानानै ओरैबायदि दुखु मोनदों। आरो बे जायफोरा फंबायजों थाफादों निउ इयारनि साननै सिगां आरो मैयासिम 2 तारिखसिम ओरैबायदि पार्टि खालामदों जाहैबाय, माने बुंथावा। सोरबा सोरखौबा बादा होयोबा माने बुङोब्ला गाज्रि मोनलायनाय बुलायनायसो जाहैबाय। बर'आथ' अहंखा, जोंनो नांगौ गोबां इन्जयमेन्ट रंजानाय, नाथाय खिथुनाव जेबो गैया। जों दिनैबो ओंखायनो होनदों बार आं हमेशा होनबाय थायो, जोंनाव जों जेसेबां खामायो एसेबां जायो। आरो न'खराव माबाफोर खैफोद जायोब्लाथाय जोंना हा हु सम्पति फाननानै जों फाहामनांगौ जायो। दिनैसिम ससियेल मिडिया बा दिनै मबाइल बा टेक्न'लजि जुगाव जों गासिबो रियेलिटिखौ नुजोबनानै मोनथिसेयावबो जों दिनैबो सोलायनो रोङा बेफोरबायदि खामानिखौ। इनभेस्टमेन्ट होननाय मोनसेबो गैया। बबे समाव जों फैसाखौ खामायनानै बबे जायगायाव इनभेस्टमेन्ट खालामनांगौ, बेसेबां दोननांगौ, न'खरफ्राव प्रब्लेम जायोबा बैफोर फैसाखौ बोरै इउटिलाइज खालामनांगौ बेफोरनि थाखाय मोनसेबो साननाय गैया। जोंनाव सानसेयाव 1000-1200 बा 500-600 जेसेबां खामायो, साननैनि जानायाव थायोबा साननैनि जाबाय, बेनि उनाव 500 खामायखांबा साननैखौनो खामानि मावहैनाय नङा, बेबायदि मानसिफोरबो दङ। ओमफ्राय जों मा ससियेल मिडियायाव गोबां मानसिफोरनि लाक्जारि स्टाइलखौ नुनानै जों बेखौ सोलोंनो नागिरो। रां रुपा फैसा गैयाबा बेफोरबायदि लाक्जारि खामानिखौ नों देखायनो हाया नर्माल मानसिया। ओंखायनो बेनि थाखाय जों आवगाय इनभेस्टमेन्ट खालामनांगौ। उनाव बे इनभेस्टमेन्टआ लासै लासै बारायलांबासो बै जों इन्जयमेन्ट खालामहैनो हायो। दिनै मा बुंबावनो, माखासे गोबां जोंनि बर' आइजोफ्राबो दिनै बेफोरबायदिनो, हौवाफ्राबो बिदिनो सोरबा सोरनिबा हिनजावखौ लादों खारदों, दिल्ली, मुम्बाइ, गवा, बेंगलर बिदियाव बेरायलाहैदों। गावनि टटेलि लाइफ बरबाद। बास 5-10 बोसोर बा 15 बोसोर थाहैगोन बेयावथ' पारमानेन्ट थानो हाखाया। सानसे नङा सानसेब्लाबो न'आव थांफिनखागोन। बेनि उनाव बास आरो मा बैसोआ बारग'लांबाय। ओमफ्राय खामानि दामानि मावनायनि खाबाबो बै जोंनि जायगायाव खाब जाहैला। बेबायदिनो गोदाव सोराव जानानै गासिबो संसारानो बरबाद जोब आरो बेबायदि। दा जों बुंबाबो जेबो जाखाया। आरो साननै सानथामसो सिगां आं मोनसे भिडिअ नुदोंमोन, बेंगलर बे वेलफेयार एस'सिएशननि मोनसे भिडिअखौ। माने जोंनि बर'नि मानसिफ्रानो 6 जन ना 7 जन होन्दोंमोन बेहाय। माने सोरबा मानसिया कल खालामनानै 15-20 हाजार सेलारि मासाव होगोन होननानै लिंहरनानै दोखो दोखो बुग्लिनानै मबाइलबो लाजाजोबदों। आरो इभेन बिसिनिफ्राय न'आव कल खालामनानै 20 हाजार फैसा बिहरनानै बिसोरजों लाजाबावदों।
ओरैबायदि अयथासार खालामजायो जोंनि मानसिफ्रा आरो जों बायरायाव थानानै इउनिटि थानो रोङाब्ला आरो माखासे बेफोरबायदि गाज्रि गाज्रि मानसि माने लोगो मोनोब्ला बुजानाय माजानाय सोरबा बुथारजानाय बेफोरबायदि गोबां काहानि दङ सोरबा मोनथिजायो सोरबा मोनथिया बेफोरबायदि आरो बिराद दंबावो दा बेखायनो आं बुङो गुबुन जायगायाव थायोब्ला जों इउनिटिबो जानांगौ आरो जायफोरखौ नोंसोर जेसेबां नुयो एसेबां कानेक्ट खालामनानै थानो नाजानांगौ गोबां जों दाखालि न'आव थांब्लाबो कल्याण स्टेशनाव गोबां बर'फोर लोगो मोन्दोंमोन जों रावबो रायलाया बेयाव जों रायलायबाबो रायलायबावनो नागिरबावा लाजिना मायो आं मिथिया नाथाय गोबां मानसिफोरखौ जों लोगो मोनो नाथाय रावबो इन्ट्रडाक्सनबो होआ आरो रायलायनोबो नागिरबावा ओरैबायदिफोर मानसि थायो आरोना जों सानो जोंहा थानानै जों मानसिफोरजों रायलायनो सानो लोगो हमनो सानो नाथाय रावबो रायलायनोबो नागिरा आरो इन्ट्रडाक्सनबो होखाबावासो ओरैबायदि लाजिनाय दं जेनेबा बिराद गिदिर खामानि मावफैदों बे माबायाव गिदिर चेयाराव फैनानै बेबायदि आरोना दा बाराखौ बुंला जायफोरा दिनैसिमबो फैनो गोसो जादों दिल्ली मुम्बाइ गवा बेंगलर बेफोरबायदियाव खामायनो नाथाय आं होनो फैनानै जेबो लाब गैया जेसेबां खामायनो हागोन नों गावनि जायगायावनो खामाय आरो फैबाय थानाय समाव जोंनि जायगायावबो मोजां माने बिजनेसनि थाखाय चान्सफोर फैगोन खाबु फैगोन दा बेफोरनि थाखाय जों माखासे स्किलसो सोलोंनानै लानांगौ आरो जायफोरा दिनै गोजान जायगायाव फैनानै दंखायो बिसोरो सिकिउरिटि गार्ड वेटार माबा माबि पेकिं खालामग्रा बा थिखोग्रा जायालासेनो माबा मोनसे नङा स्किल सोलोंनानै माने सोलोंनानै लानानै थाङो आरो गाव गावनि जायगायाव खामानिखौ मावनानै जाहैनो हायो बेफोरबायदि स्किलखौसो सोलोंनांगौ आं हमेशा दिनैबो सानबाय थायो जोंनि जायगायाव मोजां मोनसे गारिनि मडिफिकेसन खालामग्रा दखानफोर दङबा ओरैबायदि खामायनो हागोन बायदि सानो आरो आं जेरै दिल्लीनि करोल बागाव ओरैबायदि दाम गोसा गोसानि गारिफोरखौ मडिफाइड खालामनानै फानो बानायनानै माने मानसिफोरनो मडिफाइड खालामनानै गारिखौ बानायनानै हरो बेफोरबायदि दखानफोर थायोबा ओरैबायदि खामायनो हागोन सानो आरो आं दा बेफोरबायदिखौ सोलोंनानै लानानै थांबानो जायोना मिस्ट्रिनि खामानि दं टाइल्स होनायनि दं वेल्डिं खालामनायनि दं माखासे न' लुनायफोरनि खामानि दं बेफोरखौ सोलोंनानै थांबानो जोंनि जायगायाव गोबां माने डेभेलपमेन्ट उननि समाव जागोन फिउचाराव दा बेखौ सोलोंनानै लायोब्ला आरामसे लाइफआव नों लाख लाख बेयावनो खामायनो हागोन फैसाखौ दा जेसेबां बुङो एसेबां लावो आरो सोरबा सोरबा मानसिफ्राथ' गोबां बेफोरनि सायाव जोंखौसो दा उल्था फाल्था खोथा होनहरबावगोन दा बुंबाबो जेबो नङा जायफोरा मोजां सानो मोजांखौ लाबानो जायो दा भिडिअआ एसेनोसै लोगोफोर आरो मोजां मोनोबा भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय।